सहायनानै थानाय नङा जोङो बिथांनि हेंथायै जोङो गोख्रों राहा लागोन। चिरां जिल्ला बर' एबसु आफादा कास्थम बसुमतारीनि सायाव गोख्रों राहा लानायनि खोथा बुंदों। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जाहाथे जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन। दा बेजों लोगोसे जोबथारनायाव आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअबो होबावगोन। बे भिडिअआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा एरियायाव 2017 सननिफ्राय अर्थात 2017 मायथाइनिफ्राय जौ जुवा ड्राग्स अर्थात निसा बुस्थु बन्द खालामदों। बिनिनो बिथांमोना फिन खेब मेल खालामनाय जादों। बेनि गेजेराव गोबां माने ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों जे जौ जुवा ड्राग्सफोरखौ निसा बुस्थुखौ बन्द खालामोबा माबायदि सांग्रांथि जायो बर' हारिया। बिनि सायाव माखासे मेलेमजिबि सुबुङा खौरां बिथिंनि गेजेरजों फोसावदों। नोंथांमोना बेखौ नुनो थांगोन। दा बिनि सिगां सिगां आङो नोंथांमोननो कास्थम बसुमतारीखौ वार्निं होनायनि भिडिअखौ नोंथांमोननो होग्रोगोन निश्चय। थेवब्लाबो आं दा बेखौनो सानो दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव थारैनो मा जालांनो हमबाय। दिनै सोरबाया थारैनो सैथोखौ बुंनो थाङोब्ला एबा माखासे गोनांथि बाथ्राफोरखौ फोसावोब्ला राजनितिकनि बेलायाव माखासे बिदिनो BPF आरो UPPL BJP AGP कंग्रेस बेफोरखौ लानानै माखासे गोबां खोथा बाथ्रा सावरायनाय जाखायो। बिनि गेजेराव थिग बाथ्रा दान्थेलायनाय एबा दा बैफोराव जोंहा वार्निं होलायनांगौनि मा गोनांथि दं नोंथांमोना निश्चय बुजि मोनो। नोंगौ थारैनो जोङो सिमा बारनानै बा माखासे आनलेगेलि खोथाफोरखौ बुंबाय थायोब्ला वार्निं होजानो गोनां जायो आरो बेखायनो जोङो सानै हयै माखासे बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां। दिनै जोङो दिपेन बर' सारखौ बुंनो थाङोब्ला सोंखारिथावा बे सियर बर' हारिनि सासे एबसु आफादनि अर्थात अल बड' स्टुडेन्ट इउनियननि सासे आफादगिरि महरै बिथाङा दा बिबानखौ सालायगासिनो दङ। बे हिसाबै जोङो दिपेन बर' सारखौ सोंखारिथावा एबा दिपेन बर' सारनि सायाव जोंहा जेबो खोथा बुंथावा। नाथाय जोङो बेखौसो नुहुरो जे बे बेलायाव आंबो बेखौसो फंनैसो बुंनो लुबैदों जाहाथे गेना गोरोन्थिफोर जायोबा नोंथांमोना अननानै निमाहा होगोन। आं बेखौ सिगाङावनो निमाहा बिग्रायनो थाखायो। दा जोङो दिपेन बर' सारखौ बुंनांगौआ मानो दिपेन बर' सारा दिनै मोनसे फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानै मा हिसाबाव दिनै राजनितिकआव थोंजोङै आखाइ होखो बा बबेबा मोनसे पलिटिकेलनि हान्जायाव भट हो ओरैबायदि BJPआव भट हो BPFआव दाहो कंग्रेसआव दाहो बा देग्लायथ' आरो UPPLआवबो हो होननानै बिथांखौ जों खावलायनाय नुनो मोनदिया बर'फोरनि भटआवनो। नाथाय NDA जिथुनाखि नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स पार्टियावसो भटखौ होनो थिननाय जोङो नुनो मोन्दों। बिनि गेजेरजों जोङो गोबां मिथिगासिनो दङ नुबोगासिनो दङ। जों बे हिसाबावसो जों बुंनो गोनां जायो। जोङो सिगांनिफ्रायनो खावलायो आरो आं दाबो खावलायनो सानो अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ जाहाथे नोंथांमोनहा बबेबा मोनसे राजनितिकजों थोंजोङै सिथाबनानै थायाजासे मोजाङै मोजां समाजनि थाखाय खामानिखौ मावलाङो। जाहाथे रायजो राजाया ओरैबा ओरै राजनितिकआव गिदिंनायनि गेजेरजों माबा मोनसे जेंनाफोर सोमजिबा दाङाबाजि जायोब्ला नोंथांमोना गेजेराव थानानै समाधानसो खालामना होनांगौ होननानै आं आसा खालामहरो। दा बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना दिपेन बर' सारनि हान्जा अर्थात चिरां जिल्ला एबसुआ माब्रैहाय बबे खोथाखौ लानानै कास्थम बसुमतारी बिथांखौ वार्निं होगोन नोंथांमोना खोनासंनानै लानो हासिगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जि प्रेस रिलिज बे प्रेस रिलिजखौ जोङो नैबे थावनिनिफ्राय होनो नागिरदों। जि जाथाय जानाय एबा दुलाराय बर' फरायसा आफादखौ कास्थम बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारखौ जि मुं सुनाय बे मुं सुनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ। दा बेखौ नोजोर बोनानै जों नैबे प्रेस रिलिजखौ होनो सिगांदों। बिथाङा सिगां समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानैनो जाथिनि थाखाय गोबां गिदिर गिदिर खोथा बुंलांबाय। बिथाङा दिनैहाय माबा जाहोननि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारनानै दिनैहाय नांगोल एबा BPF हान्जायाव एबा BPF जि राजखान्थि दोलो बे राजखान्थि दोलोआव बिथाङा जगदान खालामहैबाय। जोङो बेखौ जेबो सानाखैमोन बिथाङा जि राजनितिक खालामो एबा खालामा बेनि खोथा। खिन्थु दिनैहाय जों नुफैबाय जि राजखान्थि आफादाव फैनानै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' समाजखौ मोनसे गुबुंले खालामनो नागिरनाय एबा मुं सुनो नागिरनाय बियो
जोंनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय आरो जों बर' माहारिनि थाखाय मोनसे जोबोद दुखुनांथाव जानानै फैदों। बेनि थाखाय जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो खावलायगोन बिथाङा जोंनि बर' माहारिनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थानो नागिरनाय बेखौ बिथाङा जाहाथे जोंखौ हेंथा होआ आरो जोंखौ जेब्लाबो मुं सुआ। मानोना जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि थाखाय बर' माहारिनि थांनाय थैनायनि थाखाय दिनै खामानि मावबाय थादों आरो मावलांबाय थागोन। बिथांखौ जोङो खोनादों बिथाङा थांनाय जि इलेक्सन बिथाङा बुंनांगोन बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलनि नङा, बिथाङा गलाघाट जिल्लानिसो। बिथाङा थांनाय जि इलेक्सन 19 तारिखआव जानाय इलेक्सन बे इलेक्सनाव बिथाङा भट होआखै। दा बिथाङा मानो भट होआखै जों बेखौ साननानै नायनांगोन। जोङो कास्थम बसुमतारीखौ जों सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव गोबां मान होयोमोन, गोबां सनमान होयोमोन। नाथाय दिनै जों फैनानै नुबाय बिथाङा राजखान्थि आफादाव हाबनाय लोगो लोगो बेयो माने बेनाव जाथिनि खोथा बुंदोंबाबो जों दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव खिन्थु दिनैनि बे समाव जों नुबाय बिथांनाव एक फथाबो माने जाथिनि सेन्टिमेन्ट गैया। बिथाङा जि खोथा बुंदों बेयो माने जोंनि थाखाय गोबां माने सहायथावै मोनसे दुखुनांथाव माखासे जाथायफोर एबा खोथा। दा बेखौ जों बुंबाय बिथांखौ बुंनांगोन बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानो जानगारलांखो एबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानो ओंखारनानै गुबुन आफादाव थांनो गोनां जाखो। निस्सय बाहाय माबा मोनसे सिङाव थाखोमानाय जाथायफोर दङ, जों बेफोरखौ मिथियो। जोङो गाबोनहाय बेखौ खुला खुलि बुंनानै होयोबा बिथाङा गोबां लाजिनांगोन। दा ओंखायनो जोङो गावजों गाव बिदि जोङो लाजि फोनांलायनाय बिदि माबायाव थांनो नागिराखै। दा जोङो खावलायदोंल' बिथाङा जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ जाहाथे मुं सुवा, हारिनि थाखाय मोनसेबो हेंथा खोथा बुङा, जों बेखौ खावलायदों। बिथाङा खोनादों बिथाङा खेराइ रिजर्टआव थायोनो, चिरांनि जि खेराइ रिजर्ट बाथौ खेराइ रिजर्ट बेयाव थायो। बेयाव थानानै बिथाङा मा खालामबाय थायो सानफ्रामबो, जों बेखौ सानबाय थादों। बिथाङा बेबादि खेराइ रिजर्टआव थानानै एबा बायदिसिना ससियेल एक्टिभिटिस बे एक्टिभिटिसखौ बिथाङा खालामबाय थायो, जों बेखौ खोनादों। बिथाङा बेफोरनिफ्रायबो गोजानाव थानांगोन। बेफोरनिफ्राय माबा मोनसे बार बारनानै एबा बेफोरनिफ्राय माबा मोनसे खोथा मोननानै जोंनि समाजाव गुबुंले बारहावा सोदों नामा सोरनिबा खोथा मोननानै। दा बिथाङा बेफोरखौ जुदि सानदोंबा एबा समाजाव गाज्रि खोथा बुंनो सानदोंबा बेफोरखौ जोङो सहायनानै थानाय नङा। जोङो बिथांनि हेंथायै जोङो गोख्रों राहा लागोन। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे खामानि मावग्रा मोनसे आफाद। जों बाहाय जों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो रावनिबो हेंथायै एबा बर' माहारिनि बर' जाथिनि हेंथायै जों खोथा बुंनाय नङा। सोरबा कास्थम बसुमतारीयानो जा सोरबा गुबुन सुबुङानो जा जोंनि बर' माहारिनि थाखाय जेबो हेंथा खोथा बुङा, जाहाथे जों बेखौ गोख्रों रावै खावलायबाय। कास्थम बसुमतारी सारखौ मा हिसाबाव वार्निं होखो अल बड' स्टुडेन्ट इउनियन चिरां जिल्लानिफ्राय नोंथांमोना निस्सय भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला बुजि मोन्दों आरो जायफोरा गेजेर ससेनिफ्राय ओंखारलांदों निस्सय बुजि मोनाखै। दा माथा खालामनो आरो किसुमाना समनिबो आंखाल थायो, बेफोरबायदिनो नायजोबनोबो हाया नङा होमब्ला। आरो बेजों लोगोसे दिनै बेफोरबायदि बाथ्रानि सायाव दा जों नों आंहा डिसकास खालामनायनि गेजेरजों कमेन्ट सेक्सनाव मा फोरमायहरथावो नोंथांमोना फोरमायहरदो। लोगोसे दायो फैदो नोंथांमोना क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा एरियायाव जौ जुवा एबा ड्राग्स निसा बुस्थुफोरखौ बन्द' खालामनायनि सायाव मानो गोनां जोंहा मेलेमजिबि सासे बर' सुबुङा मा फोरमायदों बिनि खौरां बिजोंनि गेजेराव फोरमायनायखौ नोंथांमोना जोबजासे खोनासंनानै बुजिनानै लानो हासिगोन। दा ओमफ्राय मानसिदला गामि बायदि गुबुन गुबुन गामिखौबो बेखौ आङो रायजो राजाखौ खावलायो। आरो लोगोसे जोंनि जिहेथु बर' माहारिखौ जोङो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ
मोनसे गेरेमसा हारि दानो नागिरदों बे गेरेमसा हारि बेनाव बे फेग्रा मुवा बा गाज्रि फेग्रा निसा जातिफ्रा एसे माहारियाव एसे एफेक्ट खालामो जायनि जुनै जोंनियाव उन सोलोंनि जेनाखि गथ'साफोर बे गथ'साफ्रा सानस'नो हाया बा बुजिस'नो हाया मिथिस'नो हाया दा बेहाय रायजो राजानाव मोनसे एफेक्ट गोबां जेनेबा सानस'नो माखासेफोरा ब्रेन फ्रास्ट्रेसन जानानै बिथांमोना बाहाय गोग्लैसोनानै थायो हयथ' बिथांमोना मोनसे नेगेटिभ माइन्डनिसो थाङो पजिटिभ माइन्डै फैया दा पजिटिभ माइन्डजों जुदि फैयोब्ला हयथ' बिथांमोनाबो हयथ' सानसे समाव हयथ' गावसिनि जेनाखि भुल धारना बा भुल खालामनाय बा गोरोन्थिया माबाजों हाबाजों मावलांदों बे गोरोन्थि हाबाजों मावलांनायखौ बिथांमोना उनाव जुदि सानस'नो हागोन होननानै आङो मिजिंथियो मानो होनना बुङोबा फेग्रा मुवाजों जुदि मोनसे स्पिड थायो थैनि जेनाखि स्पिड बे स्पिडखौ बे फेग्रा मुवा बिराद बाहायो आरो ओमफ्राय सानस'नायखौ एखमबा अभार साननाय आरो एखमबा डाउन दा बे खेथ्रआव मोनसे पजिटिभआव फैया ओंखायनो बेजों बे बाथ्राया नंखाय होननानै आं सानो फैगौ जोंनि जेनाखि अनजालि लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौ लानानै जोंनि हारि आरो माहारि आरो हादराबो मोनसे बिथांमोननि सायाव भरसा खालामना थायो दा बिथांमोना जुदि बै फेग्रा मुवाजों जुदि गोलैसोना थायोबा समाव बा फैगौ समफ्राव माबोरै गावनि हारि एबा हादरखौ माबोरै सिबिनो हानो बा माबोरै दैखांनो हानो दा ओंखायनो बे बिथांमोनखौ जाहाथे बै फेग्रा मुवानिफ्राय जाहाथे गोजानाव जानगाराव थानायखौ खावलायनाय जायो।